Welcome to Bodo Bible Prophecy. Guys, you are watching Exploring Bodo Bible. बे भिडिअआ जों साफ्रोमबोनि थाखाय जोबोर एसेन्शियेल जागोन आरो जायफ्रा बे भिडिअखौ जोबजासे नायनाय नङा बे बिथांमोनहा बे भिडिअनि उद्देश्यखौ मोजाङै बुजिनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबोजों गुरैयै खावलायदों जाहाथे भिडिअ जोबजासे नायो। From 2025, begin the countdown. Start expecting Him. Have you ever had an event so miraculous and so sudden? We have a brother who said that the Lord Jesus spoke to him and told him that September 23rd, 24th, some are saying 25th, 2025, the rapture. नैबे 2025 मायथाइनि 24 सेप्तेम्बराव जिसुआ ख्रिस्टानफोरखौ लांनो फैफिनगोन। बेनि थाखाय नोंथाङा थियारि ने? नोंथाङा संसारिक जिबनाव जानाय लोंनायफोरजों गोदोनानै दङ नामा? मानोना जिसुआ बुंदों माथाइनि 24 अध्याय 37-39 मानोना नुहुनि समफोर बादि मानसिनि बिसा हौवानि फैफिननायाबो जागोन। बिसोरो बि दिनफोराव दै लोमफौवा सायाव जानायमोन लोंनायमोन, हौवा हिन्जाव हाबा खालामज्लायनायमोन। नुहुआ गेदेर नावाव गाखोनाय समसिम आरो दै लोमफबनानै बयखौबो बोहैखारागौ मानि बिसोरो मुंबो मिथियाखिसै। बेबादिनो मानसिनि बिसा हौवानि फैफिननायाबो जागोन। आरो 1 थेसलनिकिया 5 अध्याय 2 आरो 3 मानोना नोंसोर गावसोरनो मोजाङै मिथिगौ फोरबुनि दिना हराव सिखाव फैनाय बादि फैगोन होननानै। मानसिफ्रा जेब्ला गोजोननाय आरो गिनाङा होनगोन अब्लानो फोजोबजानाया मोदोमाव थानाय हिन्जावनि सायाव आइखां बायखां सानाया सफैनाय बादि नुवा नुस्लाबा बिसोरनि सायाव सफैगोन आरो बिसोरो खारग'थारनाय नङा। जेब्ला जिसुआ फैफिननायनि सम जागोन अब्ला मानसिफ्रा हाबा खालामज्लायगोन, जागोन लोंगोन, हाबा लाज्लायगोन, पिकनिकफोर जागोन, पार्टी जागोन। बे समाव बेस्थ' जानानै थागोन आरो खायफाया नेटफ्लिक्स बायदिसिना गेमफ्राव इंगेज जानानै थागोन। नाथाय फोरबु जिसुआ सिखाव बादि फैगोन गोबाङानो मोनथिनाय नङा। बाइबेलाव गोबां जायगायाव जिसु फैफिनगोननि वार्निं होनायफोर दङ। जायफोरा मेगन आरो खोमाफोर दङ आरो साननो हनो थाखाय मेलेमफोर दङ बिथांमोननो थाखाय बाइबेलाव बेबायदि वार्निंफोरखौ होदों। नाथाय गोबाङानो नुनानै नुयै बायदि जानानै थागोन आरो बे समावनो जिसुआ फैफिनगोन। नाथाय जोंथ' गोबाङानो संसारावसो बेस्थ' जानानै थागोन। दानि बे समाव बे मुगायाव जोंनि गिर्जाफोराव आरो इन्टारनेटफोराव गोबां बे बिसयखौहाय सावरायनाय जादों, खिन्थानाय जादों जे 24 तारिख सेप्तेम्बरावहाय रेपचार जागोन एबा जिसुआ ख्रिस्टानफोरखौ लांनो फैगोन होननानै गोबां भाइराल जानायखौ जोङो नायोब्ला नुयो। मुलुगनि गोबां गिदिर गिदिर प्रफेटफोर, पास्टरफोर बिथांमोनहा बे बिसयखौ प्रसार खालामगासिनो दङ। गावबागाव फेसबुक पेजफ्राव आरो लाइभ मिटिंफ्राव बेखौ प्रसार खालामगासिनो दङ। बिथांमोना डेट होनानै बेफोर बिसयखौ प्रसार खालामदों आरो बे डेट होनायनि अनगायै बाइबेलावबो बेबायदिनो वार्निं होनायखौ जोङो मोनो। 1 थेसलनिकिया 4 अध्याय 16 आरो 17 मानोना फोरबुआ गावनो थोननायनि गाबज्रि हरनायजों गाहाय आरफनि रावजों आरो इसोरनि फेंफाजों सोरगोनिफ्राय ओंखारगोन आरो ख्रिस्टनियाव थैनायफ्रा सिखांग्रोगोन। बिनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे जोमैफोराव फोरबुखौ बाराव लोगो लानो लांखोजागोन आरो जोङो लागारबो फोरबुजों लोगोसे थागोन। बेयाव बुंदों जों गोथाङै थानायफ्रा जिसुजों जोमैफोराव बाराव लोगो लाज्लायगोन। नैबे बाराव लोगो लाज्लायनाय एबा जिसुजोंहाय लांखोजानाय बे सोदोबखौनो इंराजियाव रेपचार होननानै बुंनाय जादों। आरो बे रोखोमैनो बेयाव लिरदों जे जिसुजों जायफ्रा लांखोजागोन बिसोरो जेब्लायबो जिसुजों थाफ्लायगोन। आरो ओइदिनखालि इहुदिफोरा बुहुमनि जेरावखि थाया मानो खना खनलानिफ्राय फेंफाफोरखौ सुगोन। गावबागाव न'आव थानानै बे फेंफाफोरखौ बिसोरो सुगोन। 23, 24, 25 बे सेप्तेम्बर दाननि बे तारिख खालि बिसोरो बेबायदि खालामगोन। 24 सेप्तेम्बर बे साना इहुदिफोरनि ईद होननानैबो बुंजायो। बेखौ बिसोरो दि फिस्ट अफ ट्राम्पेट्स होननानै फालियो। 24 सेप्तेम्बराव जिसुआ लांनो फैगोन होननाय बाथ्राखौ सोर फोथायो? जाय मानसिफ्रा बाइबेलखौ मोजाङै स्टाडि खालामा बिसोरो फोथायगोन
आरो बिसोरो आन्दाय होजागोन। आरो बेबादि रेपचारनि सोमोन्दै सोर रायलायो, सोर प्रचार खालामो? जायफ्रा बाइबेलखौ मोजाङै स्टाडि खालामा, थिउलजियाव मोजाङै बाइबेलजों कम्पेरिजन खालामनानै स्टाडि खालामा, बिसोरो बे रोखोमनि रेपचारखौ फोथायो। रेपचारा जागोन बियो सैथो, नाथाय मा रोखोम रेपचार जागोन बेनि एक्सप्लेनेशनखौ गोबां प्रफेटफोर, गोबां पास्टर्सफोर, गोबां रेभारेन्सफोर बिसोरो बिथांमोना बुङो रेपचारा मोनथाम दङ होननानै। बियो माब्रै होननानै बुङोब्ला नैबिसोर बादि मानसिया गोरलैयैनो बे बिसयखौ प्रचार खालामो आरो बेबायदि रेपचार जागोन होननानै खिन्थायो। बाइबेलाव जोंना नुजाहोजानायाव नायोब्ला गेदेर सैनांनाय दङ आरो बे सैनांनाया 7 बोसोर बियो एन्टिक्राइस्टनि आखायाव थांगोन। आरो जोंनि गोबां प्रफेटफ्रा बेबायदि खिन्थायो जे बे महाक्लेश, बे सैनांनायनि सिगांनो रेपचार जागोन होननानै खिन्थायो। आरो खायफाया बे 7 बोसोर सैनांनायनि गेजेराव रेपचार जागोन होननानै बुङो आरो खायफाया जोबनायाव जागोन होननानै बुङो। नाथाय बाइबेला जोंनो मा फोरमायो? नाथाय गोबाङानो बै गावसिनि कर्सआव लानाय जे थिउलजि खालामनाय समाव जेखौ फोरोंदों बेखौ बिसोरो कपि खालामनानै गोसोआव लानानैसो प्रचार खालामो। बेनिखायनो गोरलैयैनो गोबां मानसिया नैबे 24 सेप्तेम्बराव रेपचार जागोन, गेदेर सैनांनायनि सिगां रेपचार जागोन होनग्रा आरो फोरोंग्रा मानसिया गोरलैयैनो बेखौ फोथायगोन। आरो बे गेदेर सैनांनाय 7 बोसोरखौ मोनथाम भागाव राननायखौ इंराजियाव प्रि ट्रिबुलेशन रेपचार आरो मिड ट्रिबुलेशन रेपचार आरो पोस्ट ट्रिबुलेशन रेपचार। प्रि ट्रिबुलेशन रेपचारखौ मारै लानाय जादों बिथांमोननि बादिब्ला, एनालाइसिस खालामनाय बादिब्ला, जिसुआ सिखाव बादि रावनोबो मोनथिहोआलासे स्रोदै फैनानै बिसोरखौ लानानै थांगोन आरो मुलुगाव रावबो मोनथिनाय नङा बे मानसिफ्रा, बे खृष्टानफ्रा बबेयाव थांखो, बोरै गोमाखो, बेबायदि मोनसे प्रचार खालामनाय। आरो जायफ्रा गालांजागोन बे गालांजानायफ्रा एन्टिक्राइस्टजों 666 लाहोजागोन आरो गोबां नासयजानाया बे गालांजानाय मानसिफोरनि सायाव बे खैफोदफ्रा फैगोन होननानै बेबायदि मोनसे प्रचार खालामनाय दङ। बेखौनो होनो प्रि ट्रिबुलेशन रेपचार। बेबायदि प्रि ट्रिबुलेशन रेपचार जागोन होननाय बाथ्राया बाइबेलजों गोरोबा, बाइबेला बेखौ सापर्ट खालामा। बेनिखायनो जोङो बेखौ फोथायनो हाया आरो फोथायजाथाव नङा। आरो 24 सेप्तेम्बराव रेपचार जागोन होननाय बाथ्राया बेबो जानाय नङा। मानोना जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टआनो बुंलांखादों, आफानि अनगायै सोरगोनि दूतफ्राबो आरो जिसुआ गावबो मोनथिया होननानै बियो बुंथेलांखादों। मानो प्रि ट्रिबुलेशन रेपचारजों रेपचारनि एनालाइज होनाय जे फोरोंनाय प्रफेटफोरनि बिजों आरो बाइबेलनि थिननायजों मानो गोरोबा होननानै बुङोब्ला जोङो मोजाङै रिसार्च खालामनानै नायनि। माथाय 24, 29 अध्यायनिफ्राय 31 सिम 29 अध्यायाव मा लिरदों? बे निदाननि दिनफ्रा जोबमारनो, बे निदाननि दिनफ्रा नुजाहोजानायनि जे 7 बोसोर जे एन्टिक्राइस्टनि गेदेर सैनांनाय बे महाक्लेशनि सानफोरखौनो जिसुआ बुंनाय जादों। बे निदाननि दिनफ्रा, दिना होनाखै बेयाव, दिनफ्रा, बे जे 7 बोसोरनि एन्टिक्राइस्टनि जे सैहोनांनाय दिनफ्रा जोबनाय लोगो लोगो मा जागोन होनदों? साना सोमलांगोन आरो अखाफोरा गावनि जोंनायखौ होनाय नङा आरो हाथरखिफ्रा नख्रांनिफ्राय गोग्लैगोन आरो नख्रांनि बोलोफ्रा सोमावजागोन। अब्लानो मानसिनि बिसा हौवानि हांखो नख्राङाव नुजागोन आरो फिरथिमिनि फोलेर मानिफ्रा गाबख्रावगोन आरो मानसिनि बिसा हौवाखौ जोमैनि सायाव बोलो आरो महिमाजों फैनाय नुगोन। गेदेर फेंफा सुगोन आरो फिरथिमिनि खना फारब्रैयाव गावनि आर्फफोरखौ थोनहरगोन आरो बिसोरो संसारनि फारसे सिमानिफ्राय गुबुन फारसे सिमा जोबनायसिम गावनि सायख'जानाय रायतफोरखौ ज' खालामगोन। बेनि अनगायैबो आरो मोनसे जों एभिडेन्सखौ नायबावनि। माथाइनि 24निनो 13 अध्याय। आन्थाइ जोबनायसिम गसंथाग्राया बोखांजागोन। नैबे जोबनायसिम गसंथानाया माबे जोबनायसिम होनदों? बे संसारनि जोबनायसिम, जेब्लानाखि एन्टिक्राइस्टआ 7 बोसोरनि थाखाय बेयाव सासन खालामफैगोन आरो गेदेर सैनांनायखौ लाबोगोन। बे सैनांनाय समाव जोबनायसिम। आरो माथाइनि 28 अध्याय 19 आरो 20 आव जिसुआ मा बुंनानै गालांदों? बेनिखायनो नोंसोरो
थांनानै बिफा बिसा हौवा आरो गोथार जिउनि मुङै फोलेर मानिफोरखौ बाप्तिस्मा होयै आं नोंसोरखौ थोननाय मानिफोरखौ मानिनो बिसोरखौ फोरोङै आंनि सेलाफोर खालामहै। आं सानफ्रोमबो संसारनि जोबनायसिम नोंसोरजों लोगो दं। संसारनि जोबनायसिम, बेयाव संसारनि जोबनायसिम जिसुआ लोगोसे थागोन होननानै जोङो सतबान्सा समायखिरा सोलोंग्राफोरजों एग्रिमेन्ट खालामदों। माने जों ख्रिस्टियानफोरजों साफ्रोमजोंबो जिसुआ जोंजों मोनसे एग्रिमेन्ट दं संसार जोबनायसिम। बेनिखायनो माथाइनि 26:13आवबो बे बाथ्राखौनो बुंदों, जोबनायसिम गसं थाग्राया बासायजागोन। अब्ला जोबनायनि 7 बोसोर सिगां रेपचार जुदि जायोब्ला जोबनायसिम गसंथानाय बाथ्राखौ जिसुआ बुंनाय नङामोन। दानिया बाइबेलाव लिरजानाय जिसुनि बाथ्राया सैथो ना जोंनि प्रफेटफोर सैथो? बबे मोनसेखौ जोङो चइस खालामनो? बेनिखायनो मानसिनि खुगानिफ्राय ओंखारनाय भाषाखौ नङा, नाथाय जिसुआ बुंलांनाय बेयाव लिरजानाय जे बाइबेलाव जोङो जुदि जिसुनि फलोवार जाबायब्ला, जिसुजों लोगोसे जोङो रेपचार जानो गोसोब्ला जोङो जिसुनि बाथ्राखौ जोङो मानिथारनांगोन। मानोना जिसुनि नख्राङाव थांनायनिफ्राय दासिमाव जिसिबां ख्रिस्टानफ्रा जिसुनि थाखाय थैलांदों, सोलोंग्राफोरनिफ्राय लानानै जिसुनि मुङैनोथ' बिसोरो बुथारजादों, नासयजादों। जुदि जिसुनि सोलोंग्राफ्रा, जिसुनि हाबा मावग्राफ्रा गासैबो बेबायदि सैनांनायनि गेजेरजों बुथारजादोंब्ला जोंलाय बबे आबादथिलिनि आबाद जाखो? जोंखौ एफा मोजां एन्टिक्राइस्टनो सै होआलासिनो जोंखौ सिगांनो जिसुआ रेपचार खालामगोन। नैबे लास्ट जेनेरेसन, जोबथानाय जेनेरेसना बेबायदि आसा खालामदों। बेनिखायनो सोरबा बुङोब्लाबो एन्टिक्राइस्टनि सिगां जिसुआ जोंखौ लांनो फैगोन, 24 सेप्तेम्बराव फैगोन, 23 सेप्तेम्बराव फैगोन, 25 सेप्तेम्बराव फैगोन, नैबे बाथ्राखौ टटेलि जोङो खोमा होनो नाङा। आरो बेबायदि जों खारफायोब्ला मानसिफ्रा आन्दायहोजागोन। जुदि बे महाक्लेशनि एन्टिक्राइस्टनि सिगां रेपचार जायोब्ला बे एन्टिक्राइस्टआ बै जिसुखौ खुलुमग्रा ख्रिस्टानफोरखौ ब्रा 666 लाहोसोमगोन होननाय बाथ्राखौलाय मानोथो बाइबेलाव लिरखो? जोङो मोनसे बाइबेल पद नायनि, नुजा होजानायनि 13 अध्याय 16, 17, 18 जोङो बेयाव नायनि। आरो बियो बयखौबो, उन्दैफोरखौबो, गेदेरफोरखौबो, गोनां गेदेरफोरखौबो, हावरियाफोरखौबो, गहोजानायफोरखौबो, लेंफोरखौबो गाव गावनि आगदा आखायाव नङाब्ला गाव गावनि खाफालाव हांखो बुहोयो। हांखो बुजानाय बे जाबाय जुनारनि मुं नङाब्ला बिनि मुंनि सानथुमनाय गोनांखौ नागारनानै रावबो बायनो नङाब्ला फाननो हायै बादि। बेयावनो आखलखौ नांगौ बुद्धिमाना जुनारनि सानथुमनायखौ सानथों, मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनाय आरो बे सानथुमनाया 1466। बेयाव जोङो एसे मोजाङै रिसार्च खालामनानै नायनि। बियो बयखौबो, उन्दैफोरखौबो, गेदेरफोरखौबो, गोनां गेदेरफोरखौबो, हावरियाफोरखौबो, गहोजानायफोरखौबो, लेंफोरखौबो गाव गावनि आगदा आखायाव 666 नैबे 666 नाम्बारखौ लासोमहोदों, ब्रा लाहोदों। दा बेयाव मोनसे सोदोबखौ लिरदों, गेदेरफोरखौबो हावरियाफोरखौबो, गेदेरफोरखौबो हावरियाफोरखौबो, हावरियाबाबो धोनिब्लाबो, नाथाय नैबे गहोजानायफोरखौबो होननानै लिरदों। गहोजानाय जायफ्रा इसोरनि नोजोराव जे स्पेसियेल, बियो सिलेक्टेड, बेबो सोरगो रायजोआव मोननो व्यक्ति जयगथा, बेबायदि गहोजानाय, काउन्ट खालामजाखानाय इसोरनि नोजोराव बेबायदिखौबो ब्रा लाहोसोमगोन होननानै बेयावहाय जहननो नुजाहोखादों। लेंफोरखौबो होननानै बुंदों। बे लेङा सोरनि? जायफ्रानाखि जिसुनि मुङै आर'ज खालामनानै गिदिर बेमारफोरखौ सोखाग्रा लेंफोर। नैबे लेंफोरखौहाय जुदि एन्टिक्राइस्टनि बे 666 लाहोग्रा बे एन्टिक्राइस्टनि सिगांनो जिसुआ जुदि लांखोजोबोब्ला अब्लालाय बे गहोजानाया माबोरैथो थालांफिननो मोनबावखो? आङो जेब्ला बे खोथाखौ सोङो अब्ला बुंदों 99% लांजानानै 1% गालांजानाय बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय जेब्ला जोङो फोथाराव आबादखौ हानो थाङो, 10 बिगा माइनि गेजेराव जोङो 9 बिगा हानानै 1 बिगा गारबोगोन नामा? बे जुक्ति नङा। बेनिखायनो बे टटेलि फोरोंनाया भुल। बाइबेलाव लिरदों मोनसे,
नाथाय जोंनि फोरोंग्राफ्रा गुबुन मोनसे फोरोंगासिनो दङ। जोङो बे फोरोंनायजों थांनो नाङा, नाथाय बाइबेलाव जा लिरदों जों बेखौसो फकास खालामनांगौ। बे बाइबेलाव लिरनायासो सैथो। जुदि बेबायदि नङाब्ला, बाइबेला बेबायदि थिनाब्ला, प्रफेटफ्रा जों जायफोरखौ जोबोर फोथायो बिसोरलाय मानोथो प्रि ट्रिबुलेशन रेपचारनि सोमोन्दै खिन्थायो? मानो खिन्थायो? जानो हागौ बिसिनाव बे नलेजआ मोजाङै गैया, आरो जानो हागौ बिसोरखौ बेबायदिनो गोजौ लेभेलावहाय फोरोंदों, आरो बे फोरोंनायनि उननि रिएक्सना मा जागोन? बे फोरोंनायनि उननि रिएक्सना ओरैबायदि जागोन। एग्जाम्पल हिसाबै 24 तारिख सेप्तेम्बरावहाय जुदि रेपचारा जायाब्ला, बा गेदेर सैनांनाय एन्टिक्राइस्टनि सिगां जुदि रेपचारा जायाब्ला, गोबां मानसिया आन्दायगोन। बेयाव जिसुनि फैगोन होननाय बाथ्राया नंखायजोबसो। बेखौ फोथायनानै लाब गैया। उनफिनगोन। जिसुखौ फोथायखानाय मानसियानो उन जाफिनगोन। बेनिखायनो गोथार पाउलाव बुंदों, जेब्लासिमनाखि बेबायदि उनफिननाया जाया अब्लासिम जिसुनि फैफिननाया जानाय नङा होननानै। बे उनफिननाया माबायदि? नैबेयावनो गोबां उनफिनहोगोन। नैबे मोनसे वर्ल्डनि मोनसे सिक्रेट ससाइटिनिफ्राय होनाय एजेन्डासो। बेखौ फोरोंथारनांगोन। बेखौ फोरोङाब्लानो बिसोरहा गोबां गोजौ पानिशमेन्ट दं। बेथन होनाय नङा, बैकट खालामगोन। नैबायदि बिसोरखौ सिगि सुग' खालामनानै बेखौनो गेदेर इनस्टिट्युटफ्राव बेखौ फोरोङो। बाद बाखिखौ थिगैनो फोरोंजोबगोन। एन्टिक्राइस्ट 666 लाहोनायनि सिगाङावनो जुदि रेपचार जायोब्ला, जोंथ' 666खौ मोनखानाय नङा। नाथाय बेखौ फोथायनानै लानानै रेपचाराथ' दासिमबो जायाखै। एन्टिक्राइस्ट फैनायनि उनावबो जुदि रेपचारा जायाखैब्ला, नैबावनो गोबां मानसिया 666खौ लानो थांगोन। बेनिखायनो भबिष्यतबाणी नुजा होजानायावहाय जहन्नो बेयाव बेबायदि लिरदों, गहोजानाय आरो लेंफोरखौबो ब्रा लाहोगोन। मानोना बिसोरो रेपचारखौ नेयै जेब्लानाखि रेपचारा जाया 666खौ बिसोरो बेयो नङा। खारन 666 फैनायनि सिगां जों रेपचार जाखागोन होननानै नेनानै बिसोरो 666खौ लाहैगोन। बे मोनसे 24 तारिखनि जे ट्राम्पेटनि ईद, बेखौ मोनसे फरब। बिसोरो इहुदिफ्रा बोसोरफ्रामबो 23 सेप्तेम्बर, 24 सेप्तेम्बर, 25 सेप्तेम्बर बिसोरो बोसोरफ्रामबो बे ट्राम्पेट एबा फेंफानि फरबखौ बिसोरो खालामफ्लायबाय थायो। बेनिखायनो पाउला 2 तिमथि 4:3 बेबायदि लिरहरदों। मानोना बिसोरो फैगोन बोथोराव गाहाम फोरोंनायखौ सैनाय नङा। बिसोरो गाव गावनि लुबैनायफोर बादि खोनासंनो हामजा होग्रा फोरोंग्राफोरखौ गाव गावनि थाखाय थबलै लागोन। जिसुनि फैनोसै समाव, फैनायनि सिगां गोबां मानसिफ्रा, गोबां खृष्टानफ्रा गावसोर हामजानाय बादिल' आलासि सायख'नायफोरानो होन, गाहाम बाथ्रा खोनासंनायखौनो होन, नर्मेल एन्टारटेनमेन्ट, बांसिन मिनिहोग्रा आलासि खालामग्रा एन्टारटेइनार, नैबेबायदिखौ हामजागोन। आरो जायहा बाइबेल बादि फोरोंगोन, बिब्लिकेलि फोरोंगोन, सैथोखौ फोरोंगोन, बेबायदिखौ हामजानाय नङा। मानोना आखल आखुआव बाइबेलजों गोरोबै आखल आखु बेबहार पातिफोर दङ। बेनिखायनो गावनाव नांनाय बायदि मोननायखाय गावनाव नाङै बादि फोरोंग्राफोरखौ हामजागोन होननानै पाउला बेयाव बुंदों। मानोना जिसुआ बुंदों, अफोरबु होनग्रा साफ्रोमबो नख्रां रायजो मोननाय नङा। सायाव अफोरबुल' होनो, नाथाय सिङाव मावनायफ्रा जोबोद गाज्रि। बाइबेलजों गोरोबा, जिसुनि थिननायजों गोरोबा, बेबायदि मानसिफ्रा बाइबेलनि बायदि फोरोंनायखौ हामजानाय नङा। नाथाय सा साज्रां फोरोंनानै, मिनिहोनानै, एन्टारटेनमेन्ट खालामनानै खिन्थाग्राफोरखौ थबलै खोनासंनो हामजागोन, थबलै लागोन होननानै भबिष्यतबाणी होदों। बिसोरो जेब्ला नायगोन जिसुआथ' माथो लांनो फैयाखसै, अब्ला बिसोरो जिसुखौबो नाथ्रोदगोन। आरो गोबाङानो नाथ्रोदबाय। जेब्लानाखि बिसिनि गोदनायावहाय थरवाला थागोन, अब्ला बिसोरो जिसुखौ नेग्लेक्ट खालामगोन। आरो गोरलैयैनो बे सैताननि होजानाय, एन्टिक्राइस्टनि जे नाम्बार होजानाय 666, बेखौ गोरलैयैनो बिसोरो एक्सेप्ट खालामगोन। मानोना जिसुआ जोंखौ गिनो फोरोङा, बाइबेला जोंखौ फावसायनो थिना। जिसुआ जोंनो गोहो आरो बोलोखौ होयो। बेबायदि बोलोगोरा इसोरजों जों लोगोसे थानानै जोङो सोरखौ गिनो? जोङो मानो एन्टिक्राइस्टनि थिननाय बादि थांनो? नाथाय जोंनि गोबां
थांजेनबाय जोङो बेखौ आन्दाज लानांसिगौ। नुजाजानाय सखौ आं इंलिसाव खेबसे फरायफिनबावनि। And I said unto him, Sir, thou knowest, and he said to me, These are they which came out of great tribulation, and have washed their robes and made them white in the blood of the Lamb. आरो बेबायदि सैनांनायनि बाथ्राखौ प्रभु जिसु ख्रिस्टआ माथाइनि 26:21 बेबायदि बुंदों। मानोना एसे गिथावथाव नासय जानाया सफैगोन, बेबादिया संसारनि जाजेननायनिफ्राय दासिम जायाखै आरो जोबनाय नङा, जाबावनाय नङा। बेनि ओंथिया जेब्ला एन्टिख्राइस्ट फैगोन, बियो बिनि सासननि समाव बियो गोबां गेदेर नासयनायफोरखौ लाबोगोन मानसिनि सायाव। बेनि ओंथिया नुजाजानायनि 7 अध्याय 14 पदआव बेबायदि लिरदों, आङो बेखौ होनबाय, आंनि बिगबा, नोंनो मिथिगौ। अब्ला बियो आंखौ होनबाय, बिसोरो गेदेर नासय जानायनिफ्राय ओंखारबोनायफोर, आरो बिसोरो गाव गावनि गोलाव हिफोरखौ फुनानै मेन्दा बिसानि थैयाव बेफोरखौ फुरहोबाय। बेयाव बुङाखै जे बिसोरो सैनांनायनि सिगाङावहाय सफैबाय होननानै बुङाखै, नाथाय सैनांनायनि गेजेरजों फैदों होनदों। अब्ला ट्रिबुलेशन, गेदेर नासय जानायनि सिगाङाव जुदि रेपचार जायोब्ला बे सोदोबखौ नुजाहोजानायाव आरो माथायाव मानो बुंखो? बेनिखायनो दानि फोरोंनायफोरजों आरो बाइबेलनि लिरनायजों गोबां पार्थक्य दं, गोरोबा। बेनिखायनो जोङो बाइबेलजों लोगोसेसो बिसिनि फोरोंनायजों कम्पेयार खालामनानै नायनांगौ। बेनिखायनो जोङो बेबायदि गोरोन्थि फोरोंग्रा प्रिसार्सफोरनिखौ जोङो फल' खालामनो नाङा। जोङो जुदि जिसुनि फलोवार जाबायब्ला जोङो जिसुनिखौ खोनासंनांगौ। बेनिखायनो जिसुआ जहननि 10:27 पदआव बेबादि बुंदों, आंनि मेन्दाफ्रा आंनि रावखौ खोनासङो आरो आङो बेफोरखौ मिथिगौ आरो बेफोरो आंनि उन उन थाबायफायो। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो 26 सेप्तेम्बरनि उनावहाय लोगो मोनफिनबावगोन, नोंथांमोनजों इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ सावरायफिनबावनो। बेनिखायनो जिसुआ माथाइनि 26नि सारियाव बुंदों, सिरि मोननानै थादो, रावबो नोंसोरखौ आन्दायहोयै बादि। मानोना बे जोबनाय साननि बोथोराव आन्दाय होनायनिनो मोनसे समा सफैदों। बेनिखायनो जोङो सिरि मोननानै थानि। बे गोब्राब मुगायाव गोबाङानो गावबागावनि चइसखौ दोनो। बेनिखायनो इसोरा बेनि थाखायबो फ्रिडम हगारदों मानसिनो। नोङो गोसो जायोब्ला फोथायनो हागोन, गोसो जायाब्ला दा फोथाय। बेनिखायनो नोंथाङा बाइबेलनि थिननाय बादि थाबायो ना गुबुन आन्दाय होग्राफोरनि बादि थाबायो, नोंथांनि चइस। नोंथांनाव साननो हनो हायो, इन्टारनेट दं, बाइबेल दं, फोरोंग्राफोर दङ, रिसार्च खालामनानै गावबा गाव चइसखौहाय दोननो हायो। जोबनायाव प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन।